हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन। नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालां। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थागोन। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सोर नों बर' सिख्ला। बेयो मोनसे बैसागो मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनावबो बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांग्रो। नैबे भिडिअआव कास्ट महरै दङ जेनिफार आरो बिकास। बिथांमोना बे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नायाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिकास बर' आरो नैबे भिडिअनि डिरेक्सनखौ होदों मेलेन नार्जारि। बिथांमोननि नैबे गोदान बैसागो मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, दासिमबो नायाखैब्ला बिथांमोननि बिकास बर' अफिसियेल नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ नैबे आंनि भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखिब्लानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हर। आं नोंथांमोननि भिडिअखौ आपडेट होगोन। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। बयनिसिमबो फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागोनि आंनिफ्राय सिगांग्रो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नैबे भिडिअआव नैबे चेनेलाव जोबोद लेटै भिडिअआ आपल'ड जागासिनो दङ। लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोना आंनि गोदान भिडिअनि फैनो गोनां आपडेटफोरखौ बयबो नेनानै थागोनखौ आसा खालामना थाबाय।